हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। दा बे मोनसे भिडिअ'हा दिनै आं नोंथांमोननो बे समाव दिन्थिनो लादों जोंनिनो मानगोनां डिआर नाब्ला जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथाङा दिनै मोनसे गिटार दामनायनि गेजेरजों मिलौदो मेथाइ रोजाबदों खनदों। बेखायनो नोंथांमोन आं दिनै शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना नायदो आरोना, जोबोद मोजां मेथाइ खनदों। स' नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नायलांदो आरोना। जेथिंबो आखा फाखा दिनै डिआर नाब्ला सारा, फरायनाय लिरनायावनो जा, मेथाइ खननायावनो जा, हारिनि थाखाय खामानि मावनायावनो जा, गोग्गो गोसोनि आरो गोख्रों दैदेनगिरि दे बिथाङा। स' नोंथांमोना नायलांदो, गोजोननाय मोनगोन नोंथांमोनाबो नुयोब्ला आरोना, नायलांजोबोब्ला। स' नायलांदो भिडिअ'खौ नोंथांमोना बयबो। लोगोफोर नोंथांमोना खोनानानै बोरै मोनखो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। जै बर' हारिनि डिआर नाब्ला सार लं लिभ। बाय लोगोफोर।